मोथों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दं दाख्लैल' गमरै खांखा जोंनाव थोंगै दांनाय दं दफानि सोरां मोनाखा जोंनि बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयकचबा चलेनाय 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 आयकचबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयकचबा चलेनाय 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 제도 판이 달랄로 완숙나 릉야 되니로 제도 판이 달랄로 라지나 릉야 되니로 제도 판이 달랄로 완숙나 릉야 되니로 제도 판이 달랄로 라지나 릉야 되니로 하니 녹화 은카무니 흥의 동상마니 우수자 동마니 하니 녹화 은카무니 흥의 동상마니 우수자 동마니 지니 부바 그라니 무트 아워 따뜻라이 시튼 지니 부바 그라니 이마 दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दं दाख्लैल' गमरै खांखा जोंनाव थोंगै दांनाय दं दफानि सोरां मोनाखा दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयकचबा चलेनाय घर में आग लगाने से आपका घर नहीं बनने वाला। आपको एक दूसरे को प्यार करना पड़ेगा। ये नया साल है 2024 है। ये याद रखना चाहिए कि इनके लिए हम लोग आया है, इनका प्यार है और आपने जो किया है आज आई एम वेरी हैप्पी। और मैं अपने तरफ से